फट' लानाया दैया फट'ग्राफारा जोंनि जुथा गानदोंना बानानैसो बारखोनांलायबाय नै गाइस। हेलो गाइस, आंनि फैलाव बसुमतारी इउटुब चेनेलाथ' बयखौबो बरायनो नागिरनाय जाबाय। आं दायो निज्लागुरि पिकनिक स्पटआव थांनो नागिरदों। बेवहाय जानो थांगासिनो दङ 17आव। दायो अपेनिं जाथ'वाखै। बेवहाय गोबांथार माने डेक'रेसन साजायदों होनना मिथिदों। माबायदि बानायदों देग्लाय बेखौ आं दिनै नोंथांमोननो फार्स्ट टाइम दिन्थिग्रोनो नाजादों। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्ला गासैबो फुल भिउसफोरखौ नुनो मोनजेनगोन माबायदि बानायदों, आरो नोंथांमोना अपेनिं जायोब्ला फैनो हागोन 17 अक्ट'खालि। झूठ बोल रहा है। फाइनाली गाइस, नै जों सफैबाय दायो निज्लागुरि पिकनिक स्पटसिम। जायगायावहाय दंफैयो। दान्दिसे उनाव फट'शुट खालामनो नागिरदों जोङो। बै लकेसन दङना मोनसे, बेवहाय भिउफ्राथ' बरियायानो, नोगोद मोजाङानो। नै दानो पिकनिक नोगोद जाफैजेनसै। एकदमबारे 17आवसो अपेनिं, अब्लाबो पिकनिक जाफैनाया गोजान गोजाननि दंफैजेनसै आरो। दा नोंथांमोना भिउफोरखौ नुलांगोन माबायदि, लकेसनफोरखौ एकदमबारे दिन्थिनो नाजानोसै आरो माबायदि केपचार खालामो नायबानो जाबाय आंनि केपचार खालामनायखौ। फट'शुटबो खालामगोन दसे, लोगोफोरबो दं नै जमानो। जों बाइक गंनै फैदोंमोन, ओमफ्रायो दसे उनाव नुगोन। सफैबाय नै जों दायो दालाङाव दंफैयो। नैबे दालाङाव जों फट'शुट खालामनोसै दसे। माने देग्लाय दस्रा सिस्टेम बानायदों आरो दालांखौबो ओरैबायदि माने दस्रा बानायदों। नै बरिया बानायनायाथ' मोजाङानो जादों। नै दस्रानो नै रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ लागोन र', माने आं ब्लग लागोननि ना र'। जोबोर रोखोम नै फट' लानो लुबैना हालैनो नैबे सेंग्रा मोदलाया नै बेयो सान्थिफुराव थायो। फैला नुफैनो हागोन, बेखौ लोगो हमफैनो हागोन। ओरैसो होनो नै एकदमबारे नै माने बेबायदि गैयालानो जोंनि खानाय दारिफ्रा लावफुंजोबो नालाय, ओंखायनो आरो र' दे दसे फट'शुट खालामग्रोनि, ओमफ्राय आं दिन्थिबावगोन नोंसिनि माबायदि भिउफोरखौहाय। नायलांबाय था जोबजासिम आंनि भिडिअखौ जुदि इन्टारेस्ट दंब्ला। बरिया लकेसनखौ आं नोंसिनो फुलनो ओरैबायदि मोजां केपचार खालामना दिन्थिगोन आं नोंसिनो दसे उनाव। आं सासे लोगोखौ फट'शुट खालामहैगोन। मोजां मावदो, देग्लायहाय साबसिन मावथार। थांनाय बोसोरावथ' लरग' थरग' जायैनो साननैजोंनो साफा जाजोबदों। थांनाय बोसोराव नैबे दंफांनि नङामोन, एकदम औवानि बानायमोन। नै देग्लाय दंफां होजोब्बाय, बरिया जाबाय नै देग्लाय।
साफासै ओरैबायदि मोजां नै दैफ्रा बरिया माने फट'सुटआ खालामखांबाय दे लोगोफोरजों माने दायो आरो दस्रा लकेसनाव लाबावनो नागिरदों माने गोबांथार लाबाय लानाया अब्लाबो दा नोंथांमोना नुगोन आंथ' मोनसेबो लानाय जायाखै माने केमेराबो खेबग्रा गैया नालाय DSLRजों नै केमेराबो फिसासो नै बेजोंनो ब्लग बानायो मालाबा मालाबा माने हाया दायो लोगोनि मबाइल मोनदों बेजोंसो खालामदों दै लोगोफोर आंना मबाइला जाया बेखायनो नै बैखिनि जायगायावहाय खालामदोंमोन जों दायो आं बै भिउखौ खेबगौ नोंसोर दा नोंसोरो नुगोन इउटुबाव ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है 1 सेकंड यार मजाक हो रहा है मोजां मोजां नायदो आरो मोजां मोनोब्ला शेयार खालामना होदो 17 तारिखाव फैदो ज'नो इन्जय खालामनो थाखाय जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे नै बैयावहाय फटक लानो नागिरदों नेगासिनो आं बैखौ केपचार खालामग्रोनि फट' लानाया दैया फट'ग्राफारा जोंनिया जुथा गानदोंना बानानैसो बारहोनांलायबाय नै गाइस Interesting. गोग्लैगोनलै फट' लाग्रानि बानांदों फाइनाली गाइस भिडिअखौ बेयावनो फोजोबसिगोन दायो जों थांसिगोन फटक लाखांजोब्बाय गासिबो दायो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामदो आरो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोरनो शेयार खालामना हो बाय बाय